Bbca लाइमोन आफादनि 62थि बोसोरारि जथुमाया मेहेरगोनाङैनो खुंफुंजादों। चिरां जिल्ला बिमादै दुम्रुतला ग्रेजिं गेवलां फोथाराव Bbca लाइमोन आफादनि बानजायनायाव 62थि बोसोरारि जथुमाखौ मेहेरगोनाङैनो खुंफुंनाय जायो। बोहैथि दाननि थांनाय 6 अक्ट'निफ्राय जागायनानै 8 अक्ट' खालारसिम बे जथुमाखौ खुंफुंदों आरो बेबादिनो खुंफुंजानाय बे जथुमानिनो दिनै जोबथा सान। मख'नो गोनांदि बे जथुमायाव गिभ मी थिन हार्ट एन्ड लेट थिन आइस अबजार्भ माय वेस्ट आयदाखौ लानानैनो मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। जथुमानि गेजेरजोंनो जिउ दिङा लाइसिखौबो दिहुननाय जायो आरो खुंफुंजानाय बे जथुमायाव लाइमोनफोरनो गोग्गो आरो गियान फोरोंनो थाखाय गाहाय आलासि महरै Bbc अदालगुरि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जिसुकेल दैमारि आरो Bbc टुक्राझार लाइमोन आफादनि सानडे स्कुल प्रमटार नेहेमिया बसुमतारीखौ हांख्रायनानै लाबोयो। लोगोसेनो दिनैनि जोबथा हाबाफारियाव EM रन्जित बसुमतारीयाबो हांख्रायनाय बायदियै बाहागो लादोंमोन। बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशन Bbca नि दैदेननायाव बा बानजायनायाव बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशननि मोनसे दालाय इयुथ बा जोहोलाव हानजानि जा दिनै 66थि बोसोरारि जथुमा बे 66थि बोसोरारि जथुमानि गेजेरजों 3 लाख बर' ख्रिस्टियान थानाय जोंनि बे BTR सिंनि बर' रायजो राजाफ्राबो बा बर' ख्रिस्टियानफ्राबो बर'नि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि सिबिनायाव जेब्लायबो आखा फाखा बेखौ थांनाय 66 बोसोर जोङो बाहागो लाबोनानै फोरमान मोनबोगासिनो दङ। जानो हागौ आंनि बैसोआ 60 बोसोरनि बारा 60 बोसोरसिम थाङाखै, अब्लाबो जेसेबांसिम आं जिउ खांनाय गोसोखांनाय सम बे समसिमनि गेजेरजों बर' थुनलाइ सिबिनायाव, बर' हारिमु सिबिनायाव, बर' राव आसारखान्थि सिबिनायाव बर' ख्रिस्टियानफ्राबो जे मालाबाबो गेजेर नङा, मालाबाबो उन जानानै थायाखै, बेखौ जोङो दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजोंबो मिथिनो मोनो बा हायो। नैबे मोनसे जोंनि फोरमान। जिउ दिङा होननाय 27थि बिसान 27 इस्यु बे 27थि बिसाननि गेजेरजों बर' ख्रिस्टियानफ्रा BTRआव थानानै बर'नि थुनलाइ राव आरो बर'नि हारिमुखौ माबायदि बेरखांहोदों बे 27थि बिसान जिउ दिङा मेगाजिननि बोसोरारि मेगाजिननि गेजेरजों एनुवेल कनफारेन्सनि गेजेरजों जा मेगाजिन दिहुनो, लाइसि बहनो, बे लाइसिनि गेजेरजोंनो जों फोरमान होनो हायो। बिनिखायनो जोंनि आजै आजौनिफ्रायनो फ्राय जोङो जुदि बर' ख्रिस्टियानफोरनि हिस्ट्रिखौ नायोब्ला 1838 most probably if I am not wrong, बेनिफ्राय जों जुदि नोजोर बोयोब्ला जोङो नुनो मोनगोन बेवहाय बेंगल पार्टनि जा बर'फोर आरो आनडिभाइडेड गवालपारा जिल्लानि जा बर'फोर इनक्लुडिं बै समनि जोंनि जा आपार आसामनि बर'फोरनि जा थुनलाइ सिबिनाय, बेवहाय जों जुदि एडवार्ड गेटमोननि समनि जा बर' समाजनि गेजेरावहाय ख्रिस्टियान धोरोम फोसावनाय, बेफोरखौ नायोब्ला बर'फ्राबो जे सोरनिबा नासयनाय, सोरनिबा गादबनाय, सोरनिबा सोबख'नायनिफ्राय बर' हारि आरो बर' हारिमुखौ बासायबोनायाव बर' ख्रिस्टियानफ्राबो मैखोम माने बिहोमा दङ, बेखौ जोङो मोनथिनो मोनो। जिखियानो जायाथों, पास्ट इज पास्ट। एट प्रेजेन्ट जों मा खालामनो नागिरदों बेनि मेइन थांखियानो जादों दिनै जे जोङो इयुथ केम्प मोनसे फाथिदों बा खुंदों। बे इयुथ केम्पनि गेजेरजों जोंनि बर' ख्रिस्टियान जोहोलाव जोहोलावजोफोरखौ बोखांनायजों लोगोसे एनि ससियेल एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनिफ्राय बोखांनायजों लोगोसे सैथोथि गोथार बेखौ फोरोंनायजों लोगोसे समाजावहाय बर'नि हारिमु राव थुनलाइखौ इम्पेक्ट होनायनि मेइन थांखियानो जादों दिनैनि बर' इयुथ केम्प फाथिनायनि मेइन थांखि। आङो देग्लायनि बे 2023 मायथाइनि जेनाखि 66थि जोंनि लाइमोनफोरनि जथुमा, बे जथुमानि गेजेरजों बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो आं इच्छा जादों। जोङो बे एनुवेल इयुथ केम्पखौ खालामनायनि मोनसे उद्देश्य दङ।
जाय जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा एबा जोंनि लाइमोनफ्रा गोबां बिसयावहाय उनस्लदनानै थादों जेरैहाय बिसोर फरायनायफ्राव दावगानो हायाखै मोजां सोलोंथाइ बिसोर लानो हायाखै आरो गुबुन गुबुन बिथिङावहाय बिसोर जौगानो हायाखै जोङो बेफोरखौ माबोरै जों जौगाहोनो हानो जोङो बेफोरखौ जोङो लानानै जोङो इसोरनि रावनि जुगिदि जोङो शिक्षा होनायनि गेजेरजों थांनानै थानायनि जेनाखि राहा लामा जोङो बेखौ बिसोरनो जोङो खोन्थानानै जोङो होयो आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफ्रा जौगानो हादों जिउआव मोदोमाव आरो थांखि होसोनायाव जौगानो हानायखौ जोङो नुनो मोनबोबाय थादों माखासे समफोराव जों नुबाय थादों माखासे लाइमोनफोरा जिथु गाज्रि बेसाद एन्टि ससियेल एक्टिभिटिस ड्राग्स बाहायनाय बा निसा बुस्थु बाहायनाय बेफोराव गफबनानै थानायखौ जों नुनो मोनदों जाहोना मा जानो हागौ बिनि जाहोना माखासे जेनाखि जोंनि लाइमोनफोर बे लाइमोनफ्रादि एन्टि ससियेल एक्टिभिटिसआवहाय गोग्लैदों आरो ड्राग्स एडिक्टेड जानानै दङ बिनि मेन जाहोना जाहैबाय जोंनि पेरेन्टसफोरनि बेयावहाय एसे केयार खालामनायनि लेकिंस दङ आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि लेकिंस दङ मानो होननानै बुङोब्ला गोबां जोंनि बिमा बिफाफ्रा आरो दैदेनगिरिफ्रा देरबोनाय लाइमोनफोरखौ जोथोन लानो हायाखै मोजाङै नायबिजिरनो हायाखै बिनि जाउनावनो बिसोरो बेबायदि अबस्थायाव गोग्लैनानै दङ निश्चय इसोरनि जिथु बोसोन बा गियानखौ लायोबा बेजों सुस्रांजागोन नामा औ जाय बेक्तिफ्रा इसोरनि रावनि जुगिदि आरो गावनि फोरोंगिरि बिमा बिफा गेदेरफोरनि बोसोननै सोलिनानै थांगोन गमामायैनो बिसोरो मोजां थांखि सुजुनो हागोन आरो जाय एक्टिभिटिसआ गाज्रि गावनि थाखाय समाजनि थाखाय बे गासैखौबो बिसोरो सुस्रांजानायखौ मोनगोन आरो बिसोरो गुरग'नो बिनिफ्राय हागोन गोबांथार लाइमोनफोरा नैबे जिथु हाबाफारियाव बाहागो लादों बिथांमोनखौ खौरां बिजोंनि दारा मा मेसेज होनो सानो आङो बे 66 एनुवेल कनफारेन्सनि गेजेरजों जेसेबांनाखि बे जथुम्मायावहाय बाहागो लादों आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों बेखौनो खौरां होनो आङो हास्थायदों जाहाथे मिथिनाय मानसिफ्रा बेबायदि प्रग्रामखौहाय जुदि खोनायोब्ला बाहागो लायो मानो होननानै बुङोब्ला बेबायदि मोजां प्रग्रामनि गेजेरजों मोजां थांखि सुजुनो आरो गाज्रि मावनायफोरखौहाय गावगा सिनायनो मोनदांनो हायो बेनिखायनो बेफोरबायदि प्रग्रामावहाय फैनानै बाहागो लाफैयोब्ला आङो फोथायो बिसोरो बेबायदि गाज्रिनिफ्राय गुरग'नो हागोन आरो मोजां थांखि होसोनो हागोन जों गोजोननाय मोनदों गिबियाव आङो नोंथांमोनखौ हामबाय होदों आरो बे साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौहाय बेनिफ्राय जोंनि 66थि बोसोरारि लाइमोनफोरनि जथुम्माया थांनाय 6 तारिख अर्थात शुक्रबार मोनाबिलिनिफ्राय लानानै दिनैनि बे रबिबार मोनाबिलिसिम जाबावगोन दायो फैयै फैयै दिनै जोबथा दिनाव सफैबाय दायो जोंहा मोननै सार्भिस दंबायो सानजौफुनि सार्भिस आरो मोनाबिलिनि सार्भिस दा जोङो ओरैबायदि गोजोननाय मोनदों इसोरनि अननायाव जोंनि बे गासैबो सार्भिसफ्रा गाहामै सोलिबोगासिनो दङ लोगोसे बेवहाय गोबां लाइमोनफोर इसोरनि राव सोलोंनायजों लोगोसे जोंहा मोनसे एडिशनेल प्रग्राम जोङो लादेरनाय जादों बेनो जाहैबाय सानजौफुनि सार्भिस जोबनायनि लोगो लोगो जोंहा मोनसे सं सिंगिं कम्पिटिसन जोङो लानाय जादों बेयावहाय जों बेबायदि एडिशनेल खालामदों जोंनि थांखिया बेनो जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो एसे बोखांलांनो हायो दा जोङो नुनो मोनदों जोंनि आत्मिक जिबनाव जोङो जाहाथे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो दाखांलांनो हायो बेखौ लोब्बा लाखिनानै इसोरखौ बाख्नायनायनि मुङै जाहाथे बिसोरो इसोरनि मुङै मेथाइ रोजाबलांनो हायो जोङो बेबायदि सिंगार थिखांनो हायो बेनि थाखाय जोङो बे कम्पिटिसनखौ खालामनाय जादों लोगोसे आरोबाव जोंनि बे गासैबो प्रग्रामफ्रा मोनफ्रोमबो सेसनाव जोंनो सानै आलासिफोरनि गेजेरजों दिनै जोङो इसोरनि राव सोलोंनायजों लोगोसे गोबां जोङो सोलोंनो हादों आरो जौगालांगोन जोङो बेखौ मिजिंथिदों लाइमोनफोरनो इसोरनि बोसोन होनो थाखाय सोर गियाननि फुंखा आलासिफोर लेंहरदों जोंनि गेजेराव आलासि महरै मिस्टार जेहेस्केल दैमारि सेक्रेटारि इउथ कमिटि Bbca उदालगुरिनिफ्राय आरो गुबुन सासे जोंहा दंबायो बेनो जाहैबाय मिस्टार नेहेमिया बसुमतारी SSP Bbca इउथ कमिटि बे सानैनि गेजेरजों दिनै जोङो बेबायदि मोजां इसोरनि रावखौ जों सोलोंनो मोनगासिनो दङ आं गोबां रंजानाय मोनदों बे 92थि जि लाइमोन इउथ केम्प बेयाव फैनानैहाय आरो बेखे जि इसोरनि बाथ्रा जों सावरायज्लायनो खाबु मोनदों आरो बेखे जों जे गावनि गोसोखौ इसोरनो होनांगौ जेब्ला जों गावनि गोसो इसोरनो होयो अब्ला जोंनियावहा सान्थि रंजानाय जोंनि गेजेरावहाय गोजोननाय बे थाफ्लायो नाथाय जेब्ला जों गोसोखौ होनाय नङा अब्ला जों गावनि गोसो बायदि सोलियोब्ला जों गुबुनजोंहाय
एना एनि जालायनाय बिदि हाबाफारिफ्रा जाफुङो ओंखायनो इसोरनो जेब्ला गोसोखौ गथायगोन अब्ला जोंनि गेजेराव गोजोननाय रंजानाय आरो बेखौनो लानानै दिनै जोङो बे 92थि जि बोसोरारि इयुथ केम्प बेवहाय जोङो सावरायदों आरो आं आसा खालामदों बे इसोरनि बाथ्राया जों लाइमोनफोरनि जिउआवहाय गोबां खामानि मावगोन आरो बिदि गोजोननाय रंजानाया फैगोन बांसिनै मा सोमोन्दो लानाय माखौ मा थांखि लानानै फोरोंनाय जादों बेखे जोंनि जिउआरि जिउ जोंनि आत्मिक जिबननि थाखाय जोङो इसोरजों इसोरा जोंखौ दाबाय सृष्टि खालामबाय जों इसोरनिखा आरो बेखायनो इसोरा जोंखौ नागिरो ओंखायनो जोंनि गोसोखौबो बे बोलोग्रा इसोरा नागिरो बेखायनो जों इसोरनो होनाया बे गोनांथिथार बेखौ जों फोरोंनाय जादों दिनैनि दिनावहाय लाइमोनफोर बुङोब्ला जोङो माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ नुबाय थादों ड्राग्स लानाय बायदि बायदि फेग्रा मुवा निसा लानाय दा बे बेलायाव माबोरै सांग्रांथि जानांगौ होनना सानो नोंथाङा लाइमोनफोरा जेब्ला जों इसोरनि बाइकखौ नायोब्ला जों नुनो मोनो जे बेबायदि ड्राग्सफोर एबा फेग्रा मुवाफोरखौ बाहायनायखौ इसोरनि बाथ्राया रायथाखादों ओंखायनो जों बेखौनो फोरोंदों बेखौ जेब्ला जों निसा बुस्थु बाहायनाय नङा अब्ला जोंनि जिथु मोदोम बे मोदोमा जाहैबाय इसोरनि मन्दिर जों गोग्गोयै लाखिनाय जाहैगोन आरो बिदिहाय जों मा बेफोरनिफ्राय जेब्ला गोजानाव थागोन अब्ला जोंहा आद्रि जानाय नङा गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफोरखौ बाहायनानैहाय गावनि जिउखौ नस्थ' खालामदों न'खरफ्रावहाय दुखु दाहा लाबोदों बेफोर गासैनिफ्राय मा गोजानाव थानो हागोन इसोरजों थाफायोबा बे गोजान जागोन निस्सय जागोन औ थेंक इउ